हेल' फ्रेन्ड्स बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। गुवाहाटी इउनिभार्सिटिया गोदान अफिसियेल नटिफिकेसन होबाय लोगोफोर एग्जामनि बेनो जाबाय TDC फार्स्ट सेमिस्टार थार्ड सेम फिफ्थ सेम जाय नोंथांमोना सेसनेल एग्जाम होनो गोनां दङ नटिस ओंखारबाय एग्जाम जासिगोन डिसेम्बरावनो आरो बे एग्जामा जागोन 15 डिसेम्बरनि सिगां। दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो नोंथांमोना आनजादनि थाखाय रेडि जानो हायो। दा लोगोफोर गुवाहाटी इउनिभार्सिटिनि लेटेस्ट कन्टेन्ट बियो दा गोबाव जाबायमोन जेबो अफिसियेल नटिफिकेसन फैयाखैमोन एग्जामनि स' दायो लेटेस्ट फैबाय नोंथांमोना नायदो भिडिअखौ जोबजासिम बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेबादि नोंथांमोना इडुकेसननि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा लोगोफोर जों नटिफिकेसन नायनोब्ला नोंथांमोना थांनांगोन अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय नायनांगोन नटिफिकेसन फर कलेज नोंथांमोना बे मोनसे अपसन मोनो बेयाव थांना नायबानो जाबाय। दायो आं डाइरेक्ट फैखाबाय बेयाव जोङो डाउनलड खालामबाय अफिसियेल नटिफिकेसन। दा बे अफिसियेल नटिफिकेसनखौ हरनाय जादों कलेज लेभेलाव हरनाय जादों जेसेबां गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव कलेजेस दङ थ' बेयाव हरनाय जादों आरो दा अब्लाबो नोंथांमोना नायलां माखासे पइन्ट्स दङ जे एग्जाम जासिगोन डिसेम्बरनि सिगां। दा बे एग्जाम जानायनि सिगां माखासे कलेज लेभेलाव खामानि मावनो हरदों जाय बिथांमोना एग्जाम लादोंमोन सिगाङाव जेरै अनलाइन एबा अफलाइन। दा बेयाव जेरै जादोंमोन एसाइनमेन्ट लिरनाय जादोंमोन बेनिफ्राय माखासे साबमिसन जादोंमोन हार्ड कपिफोर दा बेखौ कालेक्ट खालामनानै जाहाथे बिनि पार्सेन्ट दिहुनो थ' बेखौ माखासे बेयाव अर्डार हरनाय जादों आरो थ' बे जाबाय। बेनिफ्राय जों नायनांगौ जाबाय एग्जामनि सोमोन्दैखौ जों नायग्रोनोसै थ' नोंथांमोना बेयाव माखासे BA BC BCom बेफोरनि सेकेन्ड सेम फर्थ सेमनि माखासे एग्जामनि मार्क्सखौहाय कालेक्ट खालामनो होदों आरो कलेज लेभेलखौ बेखौ जोंनो नांथ'ला। दा जों एग्जामखौ नायनोसै एग्जामा माब्ला जागोन आरो बोरै जागोन जों बेखौ नायनोसै स' बेखायनो जों गाहायाव फैनांगोन लोगोफोर लेटेस्ट नटिस नायनोब्ला थ' नोंथांमोना गाहायाव नायथारनांगोन एग्जामनि सोमोन्दै लिरनाय दङ। दा लोगोफोर जों नायनोसै बेयाव गाहायाव दा नायदो नै लोगोफोर बेयाव दङ माखासे BA BC BCom सेमिस्टार 1 3 एन्ड 5 थ' नोंथांमोना जायफोरा एग्जाम होनो गोनां दङ फरायगासिनो दङ थ' नोंथांमोननि सेसनेल एग्जामा जासिगोन TDC जायफोरा फार्स्ट सेमिस्टार थार्ड सेम फिफ्थ सेम आरो बे एग्जामखौ खालामनांगौनो कन्डाक्ट बेनो जाबाय 15 डिसेम्बरनि सिगांनो खालामनांगौ। स' बेखायनो नभेम्बर लास्ट उइकआव जानायनि चान्स दङ जेब्ला लेटेस्ट अफिसियेल नटिफिकेसन होयो नोंथांमोना नायदो कलेज लेभेलाव अब्ला नोंथांमोना मिथिसिगोन एग्जामा माब्लानिफ्राय जामारसिगोन। दा बेनिसिम लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन जायफ्रा BA BC BCom फरायगासिनो दङ TDC फार्स्ट सेमिस्टार थार्ड सेम आरो फिफ्थ सेमाव नोंथांमोननि सेसनेल एग्जामा जासिगोन स' बेखायनो रेडि जादो। दा नोंथांमोना फरायखादो आरो एग्जामा अफलाइन जानायनि चान्स दङ मानोना दायो कभिडआ खमायबाय स' बेखायनो नोंथांमोना अफलाइन एग्जाम होनो मोननायनि चान्स दङ। दा बेनिसिम लोगोफोर लेटेस्ट नटिफिकेसन जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन फैफिनबावगोन नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होगोन। दा बे लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।